BPF आरो माबानि गेजेराव बबेखौ गेलेलाय बे बिथांमोननि बाथ्रासो खिन्थु जोंनिफ्राय जों बेखौनो बुंदों जे जों दासिमहालागै ना कंग्रेस ना BPF ना BJP रावजोंबो सावरायाखै जोंहा बिटिसि ओनसोलाव थानाय 15 समस्तिनि 15आवबो जों केन्डिडेट होगोन आरो जोंनि निजा स्टाइलाव निजस्व डिसिसन निजेनो प्रिन्सिपाल सायाव बिथा खालामनानै जों रायजो राजानि खाथियाव हाबगासिनो दं आरो जों बिसायख'थि गेलेगोन दा ओरैनोथ' पार्टि हिसाबै जोंबो सरकार गैयाबाबो बा जा MCLA गैयाबाबो जों गोरलै नङा जोंनि वर्कारफ्रा खामानि मावबाय थादों ओरैनोथ' BPFनि जों खोनानायाव सानै केन्डिडेट थाखाय दाबिदार दं रबिनसन मसाहारि बिथाङाबो बिथाङा आथिखालाव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांनि एडभाइजार हिसाबै जानानै दं आरो सासे रोहिन दैबान डेपुटि चिफ दा बिथांमोननि सायाव बिथांमोन सानैनि गेजेराव सोर टिकेट मोनो बे बिथांमोननि बाथ्रासै केन्डिडेट मथथे बिथांमोन सानैनि गेजेराव सोरबा सासेया जागोन UPPनिफ्राय थागोन हयथ' कंग्रेस बा मानिफ्रायबो पार्टिनिफ्राय बेलेग पार्टिनिफ्रायबो थानो हागौ सोरबा इन्डिपेन्डेन्टबो गेलेनो हागौ खिन्थु मेइन जुजाजा UPPL आरो BPFनि गेजेराव जागोन कंग्रेस हयथ' BJP हयथ' टिकेट होआबो जानो हागौ बा होनोबो हागौ दाहालागै टिकेट होगोन होननानै जों मिथियाखै खारन BPF आरो BJPनि गेजेराव जिथु बुजाबुजि जाबाय होननानै ओंखारदों बेवहाय मोनब्रै समस्तियाव केन्डिडेट होगोन BJPआ बेनिफ्राय BJP बिजनियाव होगोन बेनिफ्राय तामुलपुर होगोन होननानै रिपर्ट मोनदों बेनिफ्राय टंलायाव होगोन होननानै मिथिनो मोनदों आरो नेक्स्टआ माजबाद बे मोनब्रैयाव होगोन होननानै जों खोनानो मोनदों दा बेबायदिब्ला BPF आरो माबानि गेजेराव बबेखौ गेलेलाय बे बिथांमोननि बाथ्रासो खिन्थु जोंनिफ्राय जों बेखौनो बुंदों जे जों दासिमहालागै ना कंग्रेस ना BPF ना BJP रावजोंबो सावरायाखै जोंहा बिटिसि ओनसोलाव थानाय 15 समस्तिनि 15आवबो जों केन्डिडेट होगोन आरो जोंनि निजा स्टाइलाव निजस्व डिसिसन निजेनो प्रिन्सिपाल सायाव बिथा खालामनानै जों रायजो राजानि खाथियाव हाबगासिनो दं आरो जों बिसायख'थि गेलेगोन